10 एप्रिल खालार खालि सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायजों आरो दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबजों कर'ना भाइरासनि थाखाय गिबियाव 21 सान आरो बेखौ बारायबावनानै 3 मेसिम लकडाउन होनायाव हालामनि गोबां हाजिरा मावनानै जाग्रा सुबुंफोरा हालाय हाफाय जानायखौ नुनानै बिथांमोननो मदद होदों। सानसे हाजिरा मावाबानो गावनि उदैखौ सुफुंनो हाया बेबादि थासारिखौ दिनै जेरावबो नुनो मोनसै। बेबादि जोबोद हालाय हाफाय थासारिखौ नुनानै सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो दखरा आफादफोरनि दैदेननायाव गासै 400 नखरनो माइरं, थाव, आलु, दालि बायदि मुवा राननानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सम्बारू मोसाहारि आरो दखरा आफादफोरनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना। दानिया राङापारानिफ्राय रादाबगिरि मोगथां नार्जारिया दैथायहरनाय माखासे नुथायखौ नायलांदिनि। गिबियावनो नोंथांमोननि बे प्राइम 24 निउसनिसिम साबायखर गोदान बोसोरनि जासिहरनाय थाग्रोबाय। दा जोङो दिनैनि दिनाव भारत नाङैनो जिथुनाखि कर'ना भाइरास जि बेराम फैदों बे बेरामा जोंखौ गोबां माने सुबुं माहारिखौ नारसिनदों आरो बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि भारत सरकारा जिथुना दिनै लकडाउन होदों बे लकडाउनाव जोंनि गोरिब गुन्द्रा बर' सुबुं माहारिफोरा फ्रायानो थारमाने हाजिरा मावनो हायाखै, सोरनियावबा खामानि मावहैनो हायाखै। बेफोरबायदि जों न'खरफोरनो जोङो जानाय मुवा माखासे बेसादफोर होनो थाखाय जों थाम थिम खालामदों। दा बेखौ जों जेसेबां हायो जोंनि पकेटनिफ्राय जों होलांनो थाखाय जों सिन्था सरसा खालामनायजों लोगोसे दिनैहाय जोङो माइरं बे माखासे मुवाफोरखौ जानाय मुवाफोरखौ जोङो पेकिं खालामबाय थानाय जादों आरो दा दसे थानानै जोङो पाब्लिकफोरनो जों डिस्ट्रिबिउट खालामना होगोन आरो रानना होनाय जागोन। दा बेवहाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जों जेसेबां हायो बेसेबांखौ जोङो अनसुंथाइ होनो थाखाय खोब नाजादों आरो नाजालांबाय थागोन। बेवहाय बर्थमान लकडाउन नालाय जोंबो बारा गोजान थांनो हाया। दा बेखायनो जोङो राङापारा हालाम बिनिफ्राय हमना ला नोङो सारिदुवार लानानै सारिदुवार टु ओरैजाय मा होनना बुङो जुगिबिल सेन्टार, खयलाजुलि, माइनावस्रि बेखिनि एरियायाव जों गासैनोबो राननाय जागोन। दा एकदम दरिद्र गैथारि न'खरफोरनि थाखाय जों रानगोन। जों सिन्था खालामदों सारा जिल्लायावनो जों होनो थाखाय सिन्था खालामदों, नाजाबाय थानाय जादों। बेखिनिखौनो हानायखिनिखौ जेसेबां हायो जों बेखौ होलांनो थाखाय सिन्था खालामदों। बेखौ जों गाबोन मा खालामनो हायो बेखौ नायना लानोसै। आंनि माखासे बिथोन बायदियै जों रानहैनो गोसो जादोंमोन, नाथाय जोंनो पारमिसन होआखै। जिखुनु थांलाय फैलाय हान्था मेलाखौ जोंनो माने थानानिफ्राय जों पारमिसन बिबाय थादोंमोन, बिथांमोना जोंनो होनो हायाखै बा होथ'वाखै। बिनिखायनो जोङो बिसिम थांनो हाथ'वाखै। दा थांनायनि जों लाहार फाहार खालामबाय थादों। जोङो थांनो हानाय लोगो लोगो जों बिथांमोननिथिंबो जोङो थांनो थाखाय नाजाबाय थादों। जिहेतु जों जिल्ला हिसाबै जिल्लाफ्राव जेसेबांफोर दङ जों हानायखिनिखौ जों नाजागोन। रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांनिसिम।